video kalau mau main ya. अन्नानै गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनाय जासिगोन आर'नाइ लाबोदों अन्नानै थालिया माने आंखौ जाया गाज्रि मोनो बखियो अभार स्मार्ट होनलाबायो बिसोर एसे बेमार जालाबायबायलै सोरबा सोरबा ओमफ्राय साथामा एक्सिडेन्ट जानानै थैबायलै जा दुखु मोनो आङो बिदि जानो नाङा औ जा नंगौलै जा हयनाय माने बे बाक्सानि मोनसे प्रग्राम जादोंमोनलै नोंसिनियाव मेलायसननो हागौ गाज्रि मोननो नाङा आरोखि मेलायसनोबा गाज्रि मोननो नाङा माने आङो होगासिनो दं आरोखि आंनाथ' एसे बाब्राबलाबायोना आङो नास्रायफोर बायदि औ जायाखै नोंना अभार स्मार्ट साला प्रेक्टिकेल होनहरबाय ओमफ्राय थांनानै प्रग्राम जोबनानै थांनायावनो लामायाव सेस दाखालि मामा होननाया सेस डाइरेक्ट सिगुफुर जोमलांनायखौनो थाल मोनाखिसै बेस्राफोर बिदि जायो ओंखायनो आंखौ गाज्रि मोननो नाङा आरोखि बिराद रजाबो रोंगौना आङो हा खोनाया आदै हा गान खनसै दे जागोन माने सोरबा हाबा जानाय सोरबा हाबा जायै सोरबा बिहामजो मोननाय सोरबा हिनजाव नागिरबाबो मोनाखै अनेक मानसि फैयो नालाय प्रग्रामाव जोंना आदैया गान खननो थिनबाय आरोखि ओमफ्राय आंथ' हारसिङै गान खननो थिनब्ला खननाय नङाना ना मा आङो गान दोंसे खनबा 3000 लायो आदै डाइरेक्ट गाज्रि मोनना लाब गैया दोंसेयाव 3000 बिदिबासो खनो आरोखिया ओमफ्राय बे मानसिफोरनि बखिनाय लाजि फोनांनायखौ माबा थास' बिलाइयाव दै लुनाय बायदिसो मोनो आंखौ फार्स्ट इउटुबाव जाम्बा होनजेननाया आंनि उसुं खाथिनिसो गसाइगावनिनो आंथ' गसाइगावनो थायो नालाय 15 बोसोर जाबाय आङो साला आं मोनसे भिडिअ होदों आरोखि आंनाथ' भिडिअआ सिगांनिफ्रायनो ओंखारलाबायबाय थादोंना इउटुबा जोंनियाव गैयामोन बे समाव जों कलेज फरायबा 18-17 फ्रावसो पपुलार जादों नालाय बे भिडिअआ 2014 ना मानिबा आरोखि जाम्बा होननानै होहरबाय आरोखि कमेन्टखौ बियो साला जै बेखौ लोगो मोनबाय गारिखौ आस्थे सालायालां हाद्रि जाहोखायो आङो औ बिदि आदै माथो औ आखाइ खब आदै ओंखायनो सोरजोंबा लाजि फोनांजानाय बखिजानाया जेबो नङा जिबनाव सुथुरबो थानांगौ सुथुर थायाबा सोरनो देखायनो एथ' दामि मामा लानानै सोरनो देखायनांगौ नामा दे गानखौ खनमारसै जावैसोआ जा मिनिबायलै फिसाजो खांनाय दंलै आंहाबो नोंजों समायथारगोन नोंनो हरगोन आं गारि गंसे बायना हरगोन आं लायोबा आंखौल' लोमजाबा एसे नायै बिदि आरोखि आजिखालि बिजामादैयासो नायोलै नंगौ नाङा मादै बिजामादैयासो मालाय बिखुनजोखौ लोमजाबा मुलि दौहैलायग्राबो दंसै नुफेराखैदां गावस्रा दङ सानै दङ आखाइ खब औ बिदिबो थानांगौ बिदिबो औ फिसाजो मोननाया लोखि आरोखि आंबो लाथ'वाखै नालाय गान खनस्रि र' जाथारला बेना खनथारसै दे ओरैसो हेल' आं गानखौ ঠিক আছে না हेल' बगा गैया दां लाइन लाना फै